hello logoफोर नोंथांमोन बिबि ब्लग बायदिसिना खबर जाबाय दायो जोङो शुटिं खालामनो थांगोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो खाथियाव थानाय नटिफिकेसन अलाव सेरना होबानो जाबाय आरोना लोगोफोर तो भिडिअखौ नायलांबाय था आरोना तो हेलो गाइस वेलकम टू बीबी ब्लॉग एडिशन आप सबको स्वागत करते हैं। तो गाइस आज हम शूटिंग करने वाला है तो वीडियो को एंड तक देते रहना ठीक है। आज का वीडियो अलग किस्म का होने वाला है। आज हम शूटिंग करेगा वो हम अब डायरेक्टर साहब का घर आया है तो उसको लेने के लिए हम आया है तो हम जाएंगे अब ये हमारा ये डायरेक्टर साहब है ये हमारा कैमरा है इतना ज़्यादा भी नहीं है 20,000 का है। हाँ korban mau lah ke? Boleh. Mana? Ya, korban. Tata ke belang ini mana? Nah, bro. Hei, angkat je tata ke belang. Mau bolsa seneng go? Sanggup tu ni lah. Mau bolsa seneng go. Hei, belak jangan oleh be. Orang. Tu. Mau bolsa asul minda. अच्छा पिंजरा ले ये बिटनो ना पिंजरा ले पिंजरा क्या पिंजरा ना उसे फालतू ले फाइ थावर ना ये और पिंजरा कोलम करना फाइ आंग दो कोलम दो आज शूटिंग कैसा होगा? अच्छा बहुत ही अच्छा होगा। वीडियो को एंड तक देखते रहना ठीक है। तो हम दोस्त को ये लेडीज को हम कॉल करके लेता हूँ के साथ हार से सनवा के साथ दे Lapa yang bika hua, puspa ke hua, kalah lah nanti. Ani budong ah, no ani beli pistol nang. Stopper nang, kalau tri stopper lah kan nang. Sakol zuk lah kan nang. Ini syuting खालामनाया मोजां जागोन सानदों जागोन तो लोगोफोर जि समाव होगोन आं बे भिडिअ बनायनायनि चेनेलखौ लिंक डिसक्रिप्शनाव होना दोनगोन नायबानो जाबाय ना गाइस ये रहा हमारा गायक नोंथाङा गायकखौ मालानिफ्राय जाहैनो सानदों नों जागायबाय आंबो जागायगोन आरो तो लोगोफोर बेनि समखौ नोंथांमोना आसा खालामना थादों नेगोन होननानै बे रोजाबगोन आरो ना दायो बिना एग्जाम जागासिनो दङ एग्जाम जानायनि थाखाय बियो दा एसे बेस्थ' दङ बिनि थाखायनो रोजाबनो हाथ'वाखै गानफोरखौ नायबाय थादों जोङो समखौ तो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबा होबाय थागोन आरो ना बिथाङाबो गोसो गुदुं गान सं रोजाबनो आरो ना तो लोगोफोर भिडिअखौ एसे लाइक शेयर खालामना हो आरो लोगोसे शेयर खालामना हो आरो ना जोङो शूटिं खालामनो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था तो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आंखौबो एसे सापर्ट खालामना हो नोंथांमोन बायदि आंबो जानो लुबैयो ये है हमारा डायरेक्टर साहब आज हम शूटिंग करेंगे कुछ अलग किस्म का बॉडी डांस कवर वीडियो दासान्दि माने भिडिअ हगारदों आरोना माने
ना वीडियो करते माने सानसे माने हाबा दंना हाबा जागासिनो दं ना जानाय माने खामानि दं ना माने आरो एमबिबो सिथाना वान डे बिल' माबायाव आगोलावबा 120 बिसोर लायोमोन दा खालामना डाइरेक्टर साहब बात जब बाय तो लोगोफोर जों दायो पजिशनाव मोनफैबाय जोंनाव साथनै दं पोजीशन में आ गया है हम लोग गामिनिनो दालाङा गाखोनि एसे ओइ मबाइल गिरगियाथ' गैया वीडियो आनी जागन लेडीज sekali होगा हिट यदि तुम लोग हमको सपोर्ट करेगा और थोड़ा हिट बनाऊंगा हम है का नहीं हाँ भाई फ्री फायर वाला है हम दोनों फ्री फायर खेलता है क्रिस्टीना आई टेलेट पुलुंग नहीं आई नोट में गाइस ये देखिए नजरा और किसी का अलग बेकार है अपन लोग यहाँ पर नहाएगा तो मस्ती करेंगे मस्ती की मस्ती ये ले हम नहाने वाला जो नदिया है इधर है तो हम अब यहाँ पर शूटिंग करेंगे ये लोकेशन यहाँ पर हम लोकेशन में जाएंगे अब तुम लोग को दिखाऊंगा नज़ारा कैसा है नज़ारा तो अच्छा ही है ना ये वाला नज़ारा वीडियो को एंड तक देखते रहना ठीक है ये नज़ारा अलग किस्म का है नज़ारा तो हम वीडियो को मोजां नांदोंबा प्लिज अन्नानै लाइक शेयर कमेन्ट खालामदों गोसो गोथार गावसिला जोबनावा तो लोगोफोर बेलायनै जोंना दायो बेदों भिडिअ बानायगोन आरोना मोजाङानो बुस्थुआ बथलखौ नाय गबा सं बानायगोन दायो जोङो मा गंनै नामा गंब्रैखौ लगायनांगौ आंनिखौ लाबो बुस्थुखौ आं मिथियालै आंनिखौ लाबो लोगोफोर दायो काला लाबाय जों काला लागोन दायो खानायाव ओहो मस्त होलै नायबा मानो गासिबो लाजोबगोन ना मानो नायाव तो लोगोफोर आं दायो काला लानो नागिरदों आरोना ब्रासबो लाबोआखै
daya guys sudah apa nih ro? Oh ya, tiba. Ada kontak dan anda sulit ini. Jadi cabut lagi. Tuh lo orang dah susah nak, nama apa? Naik apa bayar? Kabar nomor tangi video mana ini dari sini. Saking Khalam ada nah. Rồi, lần quên đây, thì bác sau này. Ay, gulising lang. Bro, camera action. Oh, gimana nih lan? Oh, cameraman ah. Oh, baik, ini sana kameraku. Hi, dosto, welcome to my channel. Direktur saha barakat dan baik. Kamu malah mau sana itu. Lokasinya macam mana? Ya. Wah, lang quay. Hả? Ini Khalam nih sebagian arna lo buat.
थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बिथांमोना शुटिं खालामबाय थादों आं माने मबाइलाबो एसेबां चार्ज गैया नालाय बिनिखायनो भिडिअखौ बेयावसिम दोनथ'नाय जाबाय आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थ' लोगोफोर बाय बाय